등 딩키야 가등 아니 카무나 어미 마 가드는 딩키야 마 아예 키 니흐바 어디 시인데 어미 마 감도는 मैगं सायदों मा ओइ आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय नोंथांमोन नायलां हागोन जों दसे आबुङाव थांनायदों आरोना ओरै देरलाङासै बेलासिनि बार जादों आमे आनिका मानोथो गोलैनांगौ जाखो है खाबा फाग्लासोलै नै जोंनि गामिनि दुब्लिखौ गामिया माबायदि कन्डिसना नैबे जोंनि बन आरोना दाबो सिनाखै सिननांगौ लामा जिङावनो ओरैनो दै गोजासै खोथिया फुदो फिनसि एवदो आलि फासावदो खोदो गायदो साला बेरायनो थांनो नागिरदों जोङो लोगोफोर बिराद गरमलै बोथोरा नायलांदो जायगाखौ मोनबाय नै जायगाखौ हाबनायनि मोनबाय आरोना लामाया नैबे नै औवा बारि गोजालै थाम्फै बारि गोजा नै नै अमे नै बे आरोना दैजोंलाय मोजां मोनखायो गेलेनो अमेया दालांनि कन्डिसना नायदो मा साइज गब्र'बाथाय सेस आरो बायगोन अमे बवा दै बारदों दैबाना जादों ने दैबानानि ना गोरान हमदों नामा नोंलाय थोदो आब'मोननि नङा नैबे थोदो सुद्रुहांलै नैबेनो आरोना नङा आब'ने नैबेलाय अयौ मा खालामदों बेलाय नै मामाया ओरै फै दे ओरै गेलेफै ओरैनोबो दे बुरै दे फै इदि बुयो इदि बुलाय बोरै जानांगौ जाखो खानो इदि बुला बायगोनलै बायो हर आं बुनि लाबो ओरैसो बुयो दा सोरबा लाबोआखौलाय खेंखाय थखनथाम माथां दे बुनु दे आं बुनो दे बोखायदां सुबिदा जाम्बि बुनो रोङा बु दे मोनसे थेख्लायनायसै दे थेख्लायनांगौ जोरा
Chà, à, súp với mơi. Đây, súp đang có sai. À chơi. Rồi. Mà sao lạ? Rồi, súp không có đã. Phải hay nữa nó đi súp khai lấy là ngay đi lấy một lại. 네, 그래. 스포츠와 신피온 자나 골리는. 야, 미델 소나니 미델. 어디가? 아미, 왜 나올래? 어디가? 아미. 와, 저 참, 내가 그러네. 간나고라 마 간나고 구나. 저 버려 부버는 거 랑 파갈래 노. 신내 간나비. 아, 지금 다 타원 루여나. 신들 간나. 아메, 마 신내 푸고 마네 네. 신내 푸고 네. 아, 나 신내 푸네. 응? 신내 푸라 이거. Nước phú đăng này, sao là hoa ở bên này, mà vô này, nói mày, ăn đi cả, ăn đậu lên, mà mày, ôi, suba biji nè, dạy ba bia, oma, hawan ni oma, gua balik ke jalan nè, pasti wari, koi balik ke jalan. Mày đi về, mày về, mắc không lại.